sini bubugrani online sini okra tai sini bokong tinjai dong ni bisingo sini okra थानसांनो नांगौ अ थानसांनि लामानो न आं साना तंगि नायो थानसांनि लामाखा अबहाय चिनि अ त्रिपुरा रायजोआव चिनि हानि बुबाग्रा 184 बंश 300 जरा 1949 नि सिम जों त्रिपुरा रायजोआव इंडिया गवर्नमेंट एग्रीमेंट उमान परे वंखे 300 जरा जत्तनो बुइ शासन ताबसुक जरा ति जों अ गुलुगुइ फैका अबनो यगै फैना हेके ताबुक ताम खैना ना चबा अ चबा खाय अ त्रिपुरा रायजोआव सिमि जों चिरि लायै अ त्रिपुरा रायजोनि अ हानि तिनि नायकलि तनै न सानै जों यगि मांगला जों यगना हेका जों फियगना हेका एकमात्र केन्द्रनि बरक नांनाय दिल्लीनि खुंजोगो चिनि अकगनो पारिना नांनाय अकगनो पारिना हेका साबा चिनि बुबाग्रा एकमात्र बुबाग्रा बाहाय के बुबाग्रा तिनि जे जों आसुक नगै फैका सिपेमनि आमला आं 1949 नि कौनो सालिया दीर्घ 25 बছর बामफोरनि शासन जों नखा जों गोमाना लामा थाङो बाहाय के गोमाना लामा थांगा आबना आं फिसा सुबुं सानाय जे एडिसि हावा 25 बছর बामफोरनि शासन जे एडिसि एलाकाव आयेंगानि फैनाय हिन्दू वानजों ताम खायका 13,864 फैमिली न लैंड अलॉटमेंट खायका नंबर 1 नंबर 2 बाहाय फॉरेस्ट राइट न ताम खायका 35,560 फैमिली न पूरा पट्टा रेखा अबहाय के तुरुक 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 जिनिसुक जरा जों अ कलाव कलाई दंगो सिपेनि शासन अमहाया विभिन्न जिनि बरक द बुथा जाखा रेप खायजाखा अमहायफोरा जों कुन जास्टिक माया जिनिसुक जराते जास्टिक माया न अमते खायते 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 दिने अमसुक जरा माया फैनाय जों किसान निरापत्ता फालिलायनाय त्रिपुरा मथानि Okay, ready? 1, 2, 3. Bagai, awan pernah mengesni. Bagai,